प्रमद बर'नि दैदेननाय जाख्ल'नाय गैयै सरकाराव जाख्ल'नायनि सायाव गोख्रों अजद। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं निसिमा फाथाबारि VCDCनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि सायाव गोख्रोङै जाख्ल'नायनि अजद दिखांदों। एग्रिमेन्ट खालायनांगौ होननानै 5,000 फैसा मोनैनि खेबाखै। माबायदि एग्रिमेन्ट खालामजानो लुबैदों? एग्रिमेन्टआ गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव। बेसेबां थाखा बिदों? 5,000। सोर बिदों बेखौलाय? चेयारमेन आरो मेम्बारखौबो बुंबाय आं, मेम्बाराबो बे एखेयानो। मा मुं चेयारमेननिया? 5,000 होआबा नोंनि न'खौ खेबा। मा मुं चेयारमेननिया? चेयारमेननिया निर्मल नार्जारि। अजद दिखांगिरि रायजो राजाफोरा थारैनो थुरिबारि, गाम्बारि, खिजुरपारा, गोजोनपुरि, दाङापारा आरो लावख्रिगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि थागिबिफोर। ओरैहाय निर्मल नार्जारिखौ सरकारि आसनि आरो बायदि बायदि खौरांफोर फैयोब्लाबो रायजो राजा आरो VCDCनि सोद्रोमाफोरजों लोगोसे प्राइमारिनि मावथिफोरनोबो खबर होआलासेनो हारसिङैनो बायदि बायदि खामानि मावखोमायो होननानैबो बुंथियो ओनसोलनि रायजो राजाफोरा। जिबायदि कारापसन हाबनानै दङ इलिगेल, बे हिसाबैनो फार्स्टनिफ्रायनो जोङो सरकार दानायनि उननि बोसोर बेलानिफ्राय जोङो नायबोदों मोजाङै सलायो खोमा होननानै। खिन्थु दिनै नायै नायबोबाय, दा जों रिपर्ट लागासिनो जों बेनिफिसारि हिसाबैहाय पाब्लिक हिसाबै जोङो दा मेम्बारफ्राबो कमप्लेन होयो। कमप्लेना बेनो दा जेरै बाजेट फैयो, बे बाजेटना जेरैबायदि रायजो राजा बा मेम्बारनि सोमोन्दै माबा बिसयैहाय अफिसफोराव मोजां रोखोम सावरायनानै बाजेटफोरखौ सावरायनानै मोजां राननाय जाया। VCDCनि मासिगिरि निर्मल नार्जारिया मिरु सरकारनि आसनिफोर सफैब्लाबो फैसा होआब्लानो जेबो खामानि मावा। IY फैनाय हाउजिं, बिनि गेजेराव बेबो सोरनिबा एग्रिमेन्ट खालामा माथिनो सोरनिबा एग्रिमेन्ट होआखैला बेखौहाय दोनथ'यो। आरो बिनि गेजेराव GRS जेरैबायदि खामानि मावनांगौमोन, बे GRSनि बेलायावहाय गावगा गासैबो जाबुथियाव लानो गावनि आखायाव लाजोबनानै GRSखौबो बिना पाब्लिक इनफर्म लामासिनो गावनो गोसोबायदि सालायना गावनि ट्रेन्सफार खालामदों। दा बिनि सिटआवहाय गावगा ओरैबायदि खालामदों बेनिफिसारिखौ जेरैबायदि मावनांगौ बे रोखोम मावहैयाखै GRSनि बेलानि बायदि। ओमफ्राय दा गावनो गोसोबायदि माने 5,000 जुदि एग्रिमेन्ट होआलानो बे न'आ फिन वालनिफ्रायनो थानानै दङ। ओमफ्राय दा दिनैसिमबो 2 बोसोर जाबाय, किसुमाना सोरनिबा बोसोरसे जाबाय, दाबो फिन वालैनो दङ। ओमफ्राय दा सोरखौबा सोंबावदों जाहैबाय, नोङो एग्रिमेन्ट जादोंना जायाखै? एग्रिमेन्ट जायाखैला बेनि न'आ थानानै दं दिनैसिमबो। सोरनिबा फार्स्ट किस्ति हाबदों, लास्ट किस्ति हाबाखै, सोरनिबा फार्स्टआव 32,000 हाबदों, नेक्स्टआव हाबाखिसै। बे रोखोमै एग्रिमेन्ट होयैखाय बे न'आ थालांदों। 14 नं निसिमा फाथाबारि VCDCनि रायजो राजाफोरनि थार बाथ्रा बुंनायफोरखौ खोनासंनानै लानि। ओमफ्राय दा दिनै पाब्लिकफ्रा बुंदों दिनै बै चेयारमेनखौ जोङो नाङा। मानो होनब्ला जेरैबायदि जों सिगांनि सरकारावहाय दुर्निति नुबोदों, दा जों परिबर्तन हिसाबै जों सिगांनिफ्रायनो जों सैसोबोनानै थानाय हिसाबै पाब्लिकफ्रा अबजन खालामबाय थादों। दा जों गोजौ लेभेलावबो जों इमप्रुभबो हरदों, ब्लकनिसिम लानानै डिस्ट्रिक्टसिम। दिनै बे खोथाखौ दिनैहाय इमप्रुभ लायालासेनो पाब्लिकनि डिरेक्सन बायदि मावाखै। दा बेनिखायनो जोङो खावलायदों सरकार दानि जि गोदान बिटिआर सरकारखौहाय, दा खावलायनाय हिसाबैहाय जों लामा नायबाय थादों। दा बे हिसाबैनो दिनैहाय पाब्लिकआ जेबो रेहाय गैया। थांनाय जब मा होनो रेसन कार्डनि बेलायावबो 700 लाग्रोबाय, 700 लानानै दाखालि रेसन कार्ड राननाय समाव आरोबाव 200 लाबाय, होमब्ला 900 थाखा लाबाय। माबा मोनसे इडुकेसन माबा पाब्लिकनि थाखाय अनुस्थान फैलाबो फैसानि बादै बिना दिनै जेबो रेहाय गैया। लिथियावबो लाबाय बियो, सोरनिबा 400, सोरनिबा 300 करि लादों। होमब्ला दिनै फारसेनिफ्रायनो जों पाब्लिकफ्रा दिनै जों रेहाय गैया। दा बेखायनो खावलायदों चेयारमेननि बेलायावहाय जाहाथे गोजौआव जोंनि सरकार जानानैहाय जाहाथे जोंनि लिडारफ्रा मोजां एक्सन लायो, पाब्लिकफोरनि फैयोहाय चेयारमेननि सायावहाय। खिन्थु जों दिनै चेयारमेनखौ जुदि बोखायनो हायाब्ला, माबा मोनसे खालामनो हायाब्ला जों रायजो राजा जों थाया। जों गोदान चेयारमेन नांगौ, बे हिसाबैनो जों खावलायदों, अनुरद खालामदों। प्रब्लेमा बेनो, रायजो राजानि प्रब्लेमा माने बेनो, माने रायजो राजाजों खुनु सोमोन्दो गैया, दागि गैया। मालाबा सोरबा माबा मोनसे सावरायगोन दुख सुख हाउजिंनि बेलायावहाय बा जिखुनु खेथ्रआवनो, आरो बिनि सोमोन्दैनो माने किसुमाना पाब्लिकफ्रा रायजो राजा गाज्रि मोननानै दङ। खुनु अफिसावबो माने लिङा। जोंनो आंनो न' खाथि अफिसाव हिसाबैहाय खुनु दिनैसिमबो सिगांथ' सोमोन्दो थायोमोन चेयारमेना आंजोंनो। दा दिनै
बोसोरसे जानानै थांबाय जेबो सोमोन्दो गैया बे हिसाबैनो रायजो राजाबो बुंबाय थायो जों सिगां थानाय हिसाबैहाय जोंखौल' नुयो माने जों लिडार बायदि जानानै जाम्बालाबो लिडिं हिसाबैहाय बे हिसाबैनो जोंखौ इनफर्म होबाय थायो पाब्लिकफ्रा आमोखा बुंगोन नामा होननानै बे रोखोम बुंनानैहाय हयथ' चेयारमेनखौ माबा मोनसे बुंनो हागौ बे हिसाबैनो चेयारमेनखौ जोङो सावरायदोंबो सिगांबो जों बे चेयारमेनखौ जों खुनु प्रकारलाबो जोङो नांले जोङो सिगांबो सावरायबोदों माने जोङो चेन्ज खालामगोन बे चेयारमेनखौ होननानै जों ब्लकआवबो इनफर्म हरदों आरो डिस्ट्रिक्टआवबो जोङो इनफर्म हरदों दा जि सरकारा अननानै जों खावलायो आरोखि। नोंथाङा मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दं नामा? नोंथांनाव जानजि सानाय, गोदोना सानाय, हान्थु सानाय, आखाइ फाफ्लि सानाय, आथिं मिजौनाय, पेरालाइसिस जानाय, खर' सानाय, मोदोम गिलिर मोननाय, नोरजिया जानाय बेराम दं नामा? जुदि नोंथाङा बेफोरबादि बेरामजों भुगिनांनानै दंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। DB निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जायोदि क'क्राझार बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ गोरलैयैनो खम बेसेनजों फाहामथाय होगासिनो दं। गोबां मिथिनो थाखाय 9974030738 मबाइल नाम्बाराव जगाजग खालाम।